पिकनि जानायनि दाउ हांनायनि बे राइस नोंथांमोननै जोङो दिनै पिकनि जाफैदों। दाउ हांलायबाय राइस नोंथांमोना नायदो नैबे दाउ लकेलै राइस नोंथांमोन। बेबो दाउ राइसमोन, नैबेखौबो लकेल। गासैबो हांनानै जानायल' जागोन राइसमोन। बेयो अमा बेदर बिबु बिखा बिथै बेखौ लाबोनाय जादों, एवनानै जागोन। संकोश टापुनि भिउस बियो राइस नोंथांमोन नायदो नै बेसि समायना, ओरैबायदि समायना। बै नुहुरनाया थालिर बागान, गोगोम गुवारखा बे बागाना, ओरै बालाबारि, ओरै दै जिरि जिरि बोहैनाय बरिया। नैजोंबो थालिर बागान, नै गासैबो सारिय'फाले थालिर बागान। जा समायना भिउस। नोंथांमोनहाबो सोरबा पिकनिक जानो गोसो दंब्ला बेयाव फैनानै जाफैनो हागोन पिकनिकखौ। नै जों बे जायगायावनो पिकनिक जाफैदों राइस नोंथांमोन, नायदो बेसि समायना सिनारिफ्रा, भिउसफ्रा नायदो।